खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मैया CCTOA बानजायनायाव गुवाहाटी पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल गेस्ट हाउसआव मोनसे सावराय जथुमा खुंफुंनाय जादों। फैगौ 10 नभेम्बर खालि खुंजानो गोनां गेदेरथार सुबुं थुबुरमानि सायाव गुवारै सावरायनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि CCTOA गाहाय लिंथुमगिरि आदित्य खाख्लारिनि मासि लानानै दैदेननाय बे सावराय मेलाव CCTOA लोब्बा आफादफोर फारियै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोराबो मैखोमै बाहागो लादोंमोन। बे सावरायनायनि गेजेरजों जानो गोनां फैगौ 10 नभेम्बराव गेदेरथार सुबुं थुबुरमानि जायगाखौ सिगाङाव थि खालामखानाय थावनि खानापारा भेटेरिनारि गेलेग्रा फोथारखौ सोलायनानै गुवाहाटी सनापुराव थानाय सनापुर मिनि स्टेडियामाव थि खालामनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा 1 लाख कौटि रांनि बिजिरसं जौगाथाय आरो गोदान दिहुनथाय RDI स्किम फान्डखौ बेखेवबाय, जायखौ भारताव गावारि खोन्दोनि दैदेननाय बिजिरसं आरो जौगाथाय आबहावाखौ थुलुंगा होनो थाखाय महर होनाय जादों। UPPL राजखान्थि हान्जाया NDA खौ नागारबाय बे खौराङा सैथो नङा होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। जों दासिमबो NDA आव दङ आरो जों दा आफादारि खामानिफोराव मुखुब दङ। आंनि थांखिया समाजनि थाखाय खामानि मावनाय आरो समाजखौ सिबिनाय बे बाथ्राखौ फोरमायथिदों BTRनि बारग' CM प्रमद बर' बिथाङा। না এইটো মানে এটা স্পেকুলেশ্যন টাইপৰ কৰবাৰ পৰা ওলাই পেলাই দিয়া খবৰ, গতিকে এই খবৰটো খুব মানে তথ্যভিত্তিক বা কাৰেক্ট নহয়। হাগ্ৰামা মহিলাৰে ইতিমধ্যে কৈছে যে BTC তেওঁ কৈছে যে আপুনি আৰু পৰৱৰ্তী সময়ত পিপলে ঠন ধৰি উঠিব নোৱাৰিব আৰু যি নিৰ্বাচন আহিছে পৰৱৰ্তী বিধানসভাত তেওঁ তাত কিং মেকাৰ হ'ব বুলি অলৰেডি তেওঁ এটা আহ্বান দিছে। চাওক, আপোনালোকে আগৰ পৰাই জানে মই না কিং মেকাৰ হ'ম না কিং হ'ম। মোৰ সদায় লক্ষ্য আৰু উদ্দেশ্যটো হ'ল সমাজ সেৱা কৰা। আগতো সমাজ সেৱা কৰিছোঁ, এতিয়াও সমাজ সেৱা কৰিছোঁ আৰু এই জীৱনটোৱে সমাজৰ কাৰণে উৎসৰ্গা কৰা। গতিকে অনাগত দিনতো সমাজ সেৱা কৰিম, কিন্তু সমাজ সেৱা কৰিবলৈ যাওঁতে নিজৰ ইথিক আৰু নিজৰ মৰেলটো কেতিয়াও বিক্ৰী নকৰোঁ। সেইকাৰণে আজি মদ ভাং জুৱা বিভিন্ন পৰিৱেশ যিটো আহিছে, এই কথাবিলাক সকলোৱে দেখিবলৈ পাইছে আৰু আমি যিবিলাক কৰিছোঁ সেইটো দেখিবলৈ পাইছে। এই কথাবিলাক আপোনালোকৰ ওপৰত মই পিছত ভালকৈ ব্যাখ্যা কৰিম। धेमाजि जिल्लायावबो BTCनि बायजोनि गोदान राजखान्थि हान्जा डक्टर गाम्बारु मोसाहारि दैदेननाय BPP बड' पिपल्स पार्टी राजखान्थि हान्जाखौ मैया 3 नभेम्बर खालाराव गवामुखआव दाफुंबाय। BTC बिसायख'थिनि सिगां बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो जेरैबायदि खोथा होनाय बेबायदिनो राहुल नार्जारि बिथाङा खामानि मावनानै होदों। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव जमदुवार बियाबनि सिङाव थानाय बसाबिल अन्थाइबारि गामिनि लक्ष्मी मन्दिरखौ रेजिस्टार खालामना होनायनि खोथा होबोदोंमोन। बे खामानिखौ मैया राहुल नार्जारिया मावफुंनानै होबाय। बेनि फोरमान बिलाइफोरखौनो मैया राहुल नार्जारि बिथाङा मन्दिर कमिटिनि बिबानगिरिफोरनो गथायनानै होफैदोंमोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिसायख'थि जोबनाया बारा गोबाव जायाखै। मेडिकेल केम्पआ जोङो कयदिन आराम्भ जाफिनगोन आरो बिभिन्न जायगायाव बल खेला फुटबल इयुथखौहाय माने गोख्रों खालामनो थाखाय जोंनि समाज बेबस्था आरो आथिङाव गसंनो थाखाय माखासे साबलम्बननि खामानि मावनायाव आं राहुल नार्जारि हिसाबै माब्लाबो जिरायनाय नङा। मानो होनना बुङोबा समाज बेबस्था आरो समाजखौ सोलायनायनि थाखाय जों जुदि खामानिखौ मावलाङाब्ला जोंनि फैगौ उन जोलैफोरा आरोबाव सोलोंनायनो हानाय नङा। बेखायनो आं सान्दों समाज बेबस्था समाजखौ सोलायनायाव जोंनि अबदान होलांनांगोन। बिसायख'थिजों आरो नैबे जोंनि मन्दिर रेजिस्ट्रेसनजों बारा जोंहा सोमोन्दो गैया। बिसायख'थिया जाहैदों मोनसे आलादा पार्ट आरो मन्दिर रेजिस्ट्रेसन खालामनो होननाया बे आंनि गोसो सिंनिफ्राय बुंनाय खोथामोन। बेनिखायनो आं दिनै बे बसाबिल अन्थाइबारि गामिनि लोक्षि मन्दिर अर्थात गुदि बाथौ थानसालिनि जे रेजिस्ट्रेसन मन्दिर रेजिस्ट्रेसन खालामनानै होफैबाय। रायजोफ्रा डिमान्ड होदोंमोन जिहेतुके बे मन्दिरा जोबोद गोबावनिफ्राय दङमोनब्लाबो बिथांमोनहा माखासे अनसुंथाइ मोननायनिफ्राय बन्चित जादोंमोन। मानो होनना बुङोब्ला बे मन्दिरा रेजिस्ट्रेसन गैयामोन।
दिनै रेजिस्ट्रेसनखौ लाबोनानै होफैनानै बिथांमोना गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि गोजोननायखौ नुनानै आंबो मोजां मोन्दों आरो बेबायदिनो आङो बहुद खैथा मन्दिर जोंनि जमदुवार ओनसोलाव रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय आं खोथा होनाय दं बिथांमोननिखौबो आं पार्ट बाय पार्ट मावलांजोबनो थाखाय आं आखायाव लादों। चिरां जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो बिजनि दख'रा आइजो अनसाय आफादा खौरांगिरि मेल लादों। मैया चिरां जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो बिजनि दख'रा आइजो अनसाय आफादा थांनाय 30 अक्ट'खालि चिरांनि बिजनि ओनसोलाव ब्रन्ज कुमार ब्रह्म मुंनि सासे लंफट सुबुङा 13 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम जाहोनाय जाथायखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल लादों। गिबियावनो आङो दिनै खौरांगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। दिनै जों चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादा जोंनि चिरां जिल्लानि सिङाव दाखालि 30 अक्ट'बराव मोनसे उन्दै बैसोनि 13 बोसोर बैसो हिनजावसानि सायाव जिथु इनायै गाज्रि रेप केस जानानै थांबाय बेनि सायाव जोङो दिनैहाय फंनैसो बुंनो थाखाय आखायाव लादों। बेयो मोनसे बिराद गाज्रि जाथाय जानानै थांबाय। सासे आर्मि रिटायार रज कुमार ब्रह्म बैसोआ 62 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा माने जोंनि बे बिजनिनिनो ओनसोलनिनो सासे उन्दै 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ थाखो 8 आव फरायनाय 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ इनायै फुस्लायनानै रेप खालामनानै सासे गथ'नि बिमा खालामदों। थांनाय 30 अक्ट'बरावनो बे गथ'नि डिटेल्स खौरांखौ मोननाय जादों। बे पेटागाव बिजनिनि पेटागाव सरकारि हस्पिटालाव सासे गथ'नि बिमा जानो गोनां जादों, बुलि जानांनाय जादों। गथ'सायाबो हौवासा। दा जोनोम जाखांनायनि उनावहाय साननैसोनि उनाव बे गथ'नि देहाया एसे लोरबां जानायलाय नैबे जोंनि काजलगाव सरकारि हस्पिटालाव बेखौ टेस्ट खालामनो लाबोनाय जादों आरो दिनै नैबे 3 नभेम्बराव नै दासो बेलासियाव जेनेबा 2:30 रिंगायाव बे गथ'खौ DNA टेस्ट खालामनाय जाहैबाय। बाहाय जोंबो बेखौ फैनानै खबर लाफैनाय जादों। बेहाय जोङो जोंनि चिरां जिल्ला आइजो अनसाय आफाद जानानै आरो जों आइजो माहारि जानानै जों गोख्रों सोंखारि। बेयो मोनसे जोंनि समाजनि बिराद मोनसे गाज्रि जाथाय, मुगैथाव जाथाय। सासे बैसोगोरा बिबौनि समान फिसौजो होननानै बेखौ फुस्लायनानै इनायै जिनाहारि खालामनानै सासे गथ'नि बिमा खालामनायाव बे हिनजावसानि जिबना माने बरबाद जाहैबाय। बेहा दासिमबो फरायनायनि सम दङ, देरनांगौनि सम दंमोन, नाथाय बे सासे गथ'नि बिमा जानानै बिनि लाइफआ बरबाद जानानै थांबाय। बिनि थाखाय बे कालप्रिटखौ बे रज कुमार ब्रह्मखौ पक्स' आयेननि दारै जि साजा मोननांगौ बेखौ गोख्रोङै साजा मोननो थाखाय जोंनि चिरां जिल्ला आइजो आफादनिफ्राय बेखौ दाबि खालामबाय आरो जिनाखि बिनि थांनानै थानाय फरायनाय बिनि मोनथाय बेखौ जाहाथे आयेननि दारैयै बेखौ कालप्रिटआ जाहाथे होनांगौ, होथारनांगौ होननानै दिनै जों चिरां जिल्ला आइजो आफादा प्रसासननि सायाव बा आयेन पक्स' आयेननि दारै मोननांगौखौ जोङो दाबि खालामनानै होबाय। दा जोङो बे गथ'आ जाहाथे उनावहाय दासो जिहेतु 13 बोसोर आरो दासो 8 थाखोआव फरायगासिनो दङ, बिनि हालोदा दा बारा मोजां नङा। बेखौबो जाहाथे बिनि देहा सावस्रि बिनि ट्रिटमेन्टनि थाखाय जाहाथे कालप्रिटनि न'खरनिफ्राय मदद मोनो आरो इयुनावबो बिनि थांनानै थानायनि राहा जाहाथे खालामनानै होयो कर्टनि दारै, पक्स' आयेननि दारै बेखौबो दाबि खालामबाय आरो थैजासिम जाहाथे बे कारादन्ड बे कालप्रिटआ जाहाथे पक्स' आयेननि दारै साजाखौ मोनथारनांगौ बेखौबो दाबि खालामबाय आरो बे हिनजावसाया जाहाथे बे फरायसालियावनो गावनि मान मर्यादायै जाहाथे फरायनायखौ मोजाङै फरायफिननो हायो, इयुनाव मानसि जाफिननो हायो बेखौबो जोङो खावलायबाय। समाजनि मानसिया जाहाथे मुगैयालासिनो बेखौ गावनि फरायसालि, गावनि फरायसालोगो फोरोंगिरिया अनसायनानै जाहाथे बिनि फरायनाय लामाखौबो जाहाथे क्लियार खालामनानै होफिनो, बजबनानै लाफिनो बेखौबो जों दिनैहाय खावलायनाय थाहैबाय आरो जों चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादा बे मुगैथाव जाथाया जाहाथे जोंनि जिल्लायाव जाबावा इयुनाव, बाहाय जाहाथे जों बयबो आबोबजों लोगोसे जोंनि माहारियारि आफाद आरो रायजो राजाफ्राबो जाहाथे हेफाजाब होनानै जाहाथे गोख्रों खामानिफोरखौ मावलांनो हायो बेखौबो आङो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।